इउपिपिएलआनो इउपिपिएलनि फ्लेगफोरखौ सावजोबदों। 14 नाम्बार चिरांदुवाराव जाथाया मा, मानो थाखाय? रायजोफोर, मोनसे गेदेर खौरां मोगा मोगि फैगासिनो, नोंथांमोननि गेजेराव दिन्थिग्रोनि। दिनैहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय नैथि खोलोब जा बिजाथि फोसावनाय बे हाबाफारिया दसे सिगाङाव जोबनानै थांबाय। दा बे बिजाथि फोसावनायाव दिनै 14 नं चिरांदुवार समस्थियाव खाम्फा बरगयारि बिथांखौ दिनै बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोनदों। दा बे बिजाथि फोसावनायनि थाखाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर, प्राइमारिनि दैदेनगिरिफोर, इयुथनि दैदेनगिरिफोर, उइमेन्सनि दैदेनगिरिफोर, जोंनि मिरुनि दैदेनगिरिफोर आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो आइटि सेलनि दैदेनगिरिफोर जों जयैनो बे फोसावनायखौ लानानै जों प्रतिबाद खालामदों, जों बिनि हेंथा खालामदों। आरो जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे जोंहा बे फोसावनायाव जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा। जोङो माब्लाबाबो खाम्फा बरगयारि बिथांखौ नैबे समस्थियाव बिजाथि जों मोननो लुबैयाखैमोन। मानोना थांनाय 17 बोसोराव बिथाङा गादबनाय, नासयनाय, सुसिनाय, मानसि बुथारनाय बेबायदि खामानिखौ बिथाङा मावदोंमोन। आरो बिथांखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो खननै जों फेजेनदोंमोन। आरो बिथाङा दाख्लैसो फेब्रुवारि दानावसो जोंनि बे इउपिपिएल दोलोआव हाबफैदोंमोन। दिनै बिथाङा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्थियाव बिक्ति गैला। बिथाङा माब्लाबाबो देरहानो हाया। बिथांखौ रायजोनि स्कुला रायजोआनो मोजां मोनला। दिनै बिथाङा आरो जोंनि दोलोआव हाबफैनानै जोंनि दोलोखौ गुलजार बेबायदि गन्दगल खालामनानै जोंखौ गावस्रा होनायनि जे हाबाफारि, बे खामानिखौ बिथाङा मावदों। दा बेनिखायनो जोङो ब्लक कमिटिनि जानानै, जोंनि जिल्लानि जानानै, जोंनि मिरुनि जानानै, प्राइमारिनि जानानै, बुथनि जानानै, बिसिडिसिनि जानानै, सापर्टारनि जानानै जों दिनै बिथांखौ जोङो खुद्रिसारनाय जोङो देखायदों। आरो जोङो हायै खामानिखौ जोङो जेब्लाबो खावलायबाय थादोंमोन। प्रमद बर'खौ जों खावलायदोंमोन, जोंनि नेताफोरखौ जों खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनायखौ बेसेन होआखिसै। दा बेनिखायनो जोंनि मोनसेल' थांखिया बे 14 चिरांदुवाराव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जों लुबैदों। आरो डक्टर सांग्रां ब्रह्मखौ जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि महरै जोङो फोसावगोन। जोङो बेखौ फैगौ 2 थारिखआव जोङो नमिनेसननि जे खामानि, बे खामानिखौ जोङो मावगोन। दा जोङो ब्लक कमिटिनि जानानै खमसे खम 200निफ्राय 300 बेबायदि जोङो रिजार्भेसन होबाय। जोंनि इउपिपिएल दोलोनि जे फ्लेग, बे फ्लेगखौबो जोङो सावनाय जाबाय। आरो जोङो फैबाय थानाय समाव इन्डिपेन्डेन्ट जानानै जों गेलेनो जोङो थियारि जादों। आरो 100% जोङो निस्सय देरहागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। देरहागोन ना नोंथांमोननि? जोंनि समस्थियाव खाम्फाया थैब्लाबो देरहाया। बे 100 बार बे समस्थियाव गेलेब्लाबो बिथाङा देरहाया। मानो? खाम्फाखौ मोजां मोननाय मानसियानो गैला। दा खाम्फानि बिथांमोना रिउमार्स खालामनायनि थाखायनो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन गुबुन दोलोआव दिनै बिपिएफआव, बिजेपिआव, जोंहा एबिपिआव आरो गुबुन गुबुन दोलोआव दिनै जोंनि दोलोनि मानसिफ्रा दिनै थांगासिनो दङ। मानो? खाम्फा बरगयारि बिथांखौ जोंहा रायजोफ्रा मोजां मोनला। खाम्फा बरगयारिनि आदर्श नितिखौ मोजां मोनला। खाम्फा बरगयारिनि आखुआ माबायदिमोन, बेखौ जोङो रावबो मिथियै गैया। 17 बोसोरनि जारिमिनाव जों भुगिनानै दङ। दा बेनिखायनो खाम्फा बरगयारिखौ जों माब्लाबो जोङो लुबैया। आरो खाम्फा बरगयारिनि बे समाव जों 100% देरहाया, जों बेखौ बुंनो हायो। गावस्रा गावस्रि जायोब्ला जोङो 5 बोसोरावनो जोंनि इउपिपिएल सरकारा जेनगोन। गाबोन सोरनिबा बाहाय सरकार फैगोन, प्रमद बर'आ बाहाय पावार थानाय नङा। आरो बेनिखायनो जों खावलायदों, सम थानायावनो बयबो मोनसे मोजां सिन्था, पजिटिभ, क्रियेटिभ, इन'भेटिभ साननायजों खामानि मावनो हायोबा जों निस्सय इउपिपिएल आ गोलाव सम थांगोन। नङाब्ला बियो गुसुं समावनो इउपिपिएलनि सासना, इउपिपिएलनि गोहोआ बियो जोबनो थांगासिनो दङ। नोंथांमोना नुनो मोनबाय जे जायगायावहाय बिपिएफनिफ्राय ओंखारलांनानै टिकेट मोनहैनाय खाम्फा बरगयारि सार, आरो बावहायनो लुबैदोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौहाय, जाय गोबां खामानिफोर मावबोगासिनो दं, मावगासिनोबो दङ आरो मावबोदों सिगांनिफ्राय, बेखौ बिजाथि लुबैदोंमोन। बिनि थाखाय गोबाङा दिनै डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि जानानै, नोंथांमोना गोबाङा सिनायो, दुरान कापाव जाय एक्टिभ रल लादों आरो फुटबल एस'सियेसनावबो बिबान दं बिथाङा, अल आसामावबो बिथां सारखौ लुबैदोंमोन। गोरों मानसिबो, मावग्राबो, जायनि थाखाय दिनै खुद्रिसारदों। आरो बिथाङा गावनिनो दोलोमोन जाय इउपिपिएल, बेखौ नागारबाय, बेबायदि जानानै दं आरोना। बेनि सायाव मा बुंनो सानो लिडारफ्रा? कमेन्ट नायो, अन्नानै कमेन्ट।